आब' फुजिनि दखान दोना बियो बाखि लांनांसिगोन आंहा गाबोन मोनहैगोन आं न'आव थांनानै आयौ आंखौ लाखिना नोंसोरो बिग फेन जागोन नैबे जाहैबाय गंगाधरनि गोदान फैनाय होदोबो आरो Good morning everyone and welcome back my channel. Hello baby. बिदि आरोना so finally happy holy बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय गिबियावनो आरोना so होली बयनिबो गोसोआव होली माने दिवाली होली दिवालीथ' होना बेखौ होली आरोना दल जात्रा आरोना आदैमोन so बरायहरबाय बयखौबो गोसो गोथारै आंनि नैबे लाइजाम गांबा चेनेलाव so मोनसे मोजां खबरा जाहैबाय आदैमोन जोंहा मादै सुमिसो मोनसे चेनेल गोदान खुलिबाय आरोना नोमादैनि चेनेल बियो so आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन थांनानै एसे सापर्ट खालामहैबानो जाबाय आरोना मादै सुमिखौ so बिनि थाखायनो जोङो माने दिनै माने एनुवेल कनफारेन्सआव थांनो नागिरदों आरोना so नोमादैया माने दख'ना फानखावगासिनो जाहैदों दा बेखौ एसे माबाना हैनो आरो इन्ट्रडिउस होना हैनो आरो आं नोंथांमोनहा नायनो मोनो जाहाथे फैबा नुसननानै जेनेबा बायनो हायो आरोना नोमादैनि दखानाव so जों थांगासिनो सोल' दतमा कनफारेन्स गोइं टु टुमर' टुमर' टुडे सरि so थुदो आरोना ओरैमोन थौफादो आंजों कनफारेन्ससिम मा दङ मा गैया नायसाबला फैसै आरोना ओरैनो जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखाय आरोना सोल' होलीनि नामाव जों मोनसे गावसै आरोना Go guys, there's a rifle 60 PDNC, the white 600 gram. That's a fighting. This is fighting. Holy namer fighting. Zolade. Oh my God, that's my orange. What the sexy beats. What the. Jabai. What the wow. Oh, Iram. Oi, barak gue bilai. Pro jalan gue udah. Ini deh. Holy nama hush, berna. Kau kan kau le, kau. Oh, holy rangga holy. Bahasa ni kau tak guna ini. Ang pagala, lelai kau nang. Oh, ladoy. Gila jumpai ada. Jumpai garis tarik aja jumpai Depan dari mana ini saudi di show. Ini. Hei. Dunjuk sudah. Roh kurang adik. Hodobo adik. Adik lakai bukulai. Buli. Orang beli. Lah deh lah. Isi buri ada. Pasau, Buriko, pasau. Green signal. Di bayu ni. Berna. Ayo, oरैबायदि मानसि. पेन्देला विनार ना. So जों दा माने एग्जिबिशन रुमाव हाबहैगासिनो आरोना. बिमाखौ नायसै बिमाखौ माबा फानगासिनो आरोना दख'ना फानगासिनो जोंना बिमाया ओरैहाय. सिख्लाफोर जोबलै आयौ रायज्लायजाया. जाथिन सासे नायना लांखासिनो आरो. ओइ हाबहैगोन दा गाज्रियाव. फाइनाली एग्जिबिशन हॉल आमी जाने वाला है अरे साले बिमानो माने होगोन ना आंलाय बेखौ लांगोन आरो ना बिमानो आं बेखौ फाननानै जाहैगोन सिख्लाफ्रा नै आदै मोनसिनि थाखाय आयौ नोगोर जोबसो माथो बिदि नङा बैसो ला मोजां ना दे टिकेट नांगौ आरो काउन्टार आरोना
एगजिबिसन हल टिकेट होनानै हाबखानायसो जोंबो दादागिरि जानो हायो आरो ना दालां दंलायो आरो ना मा बायनो मा गोसो बिमा आंना बोरै बिमा सना अबाय दङ बिमा बिमा बियो बायना लांदो आरो ना दतमायाव जायगायाहाय नै बिराद मोजां मोजां सिख्लाफोर फानदों माबाखौ दख'नाखौ आंना बिमाया सौहै दंथाय फाइनालि मोनफैबाय आरो ना बिमानि दखानखौ स' माने जोंना बिमाया ओरैबायदि फानसिना बायनो नागिरदों माने फुरा फैसाजों फैसा जाबाय जाहैदों आं बिना लांखागोन आरो 5 थाखा हाजिरा आयौ माल मिलिगा ओरैबो दङ आरो ना बेनो एगजिबिसन हल आरो ना मा होनबावनो सिख्लाफ्रा मोजां मोजां फानथारदों नै आयौ फैसाजों फैसाजोबखासै नोंनावथ' आयौ जोंना बिमाया नै द' साल दे गिबा नै बेना आया लाजियो उन्दैफोरनिबो दं माथो ओरै हाबनो नै दखाना बेनो आरो ना नामबो गैया बिसिना नाम दोनबानो माबा मोनसे जागौमोन गांसे बायबा गांनै फ्रि दे नोंनिफ्राय मा बुङो दखानदार बाबु डिसकाउन्टफोर दंना गैया बुंदोब्रा दे एसे मोनगोननो बारा नांगौआ आंनि नाम लाबा बांसिन मोनगोन नङा होमबा ओइ मानसिखौथ' सिनायखायो डाइरेक्ट फैदो बैजों ओरै हाबबोनानै नैबे फार्स्ट साहानि लामाजों फैनांगौ आरो ना फैयै फैनानै मोनब्रैसो दखान बारबाथाय नोमादैनि दखान आरो ना जिखुनु जाया मावनानै जानांगौ बयबो मोजां सोलोंदों ओमफ्राय नै जोंना आब' सुन्दुरिया दखानाबो सुन्दुरिखा माल माथाफ्राबो गासैबो सुन्दुरि जोबखा आरो ना गाननानै जायगायाव मोसानोबो हागोन आं दा गांसे गानना मोसानोबो हागौ आरो ना ओमफ्राय थाखाबसे लोंहरदों आंनो ओरै सिख्लाफोरनिसो बेरायहैसै दे फाइनालि ओमफ्रायनि दखाना नै नायबानो जाबाय माने जाय लांनो गोसो मारैबा होनलायलायो आब' मिथियाबा बोरैबा इखोलायना होनदो नैबे जाहैबाय गंगाधरनि गोदान फैनाय ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय बैसागुनि निउ मडेल जायहा बैसागुनि अनजालिजों बेरायनो गोसो बेखौ लांफैनो हागोन दा बहुद खम माला थाबैनो लांफैनो हागोन आरो ना ओरै खाथियाव जाम्बा केमेरामेनजों दा सौखारला हरजोबगोन आङो बे जाहैबाय नै ओमफ्राय आंना फसायनाया बेलाय फानहरबाय नामा ओमफ्राय मा नै निउ कालेक्सन आरो ना लांफैबानो जाबाय आर'नाइफ्रा नै बेफोरो मोजांथार सैनारिफोरनो हरदो आदैमोन बा मादैमोनहा नोंथैनो हरदो निउ कालेक्सन हक आइ एम हिज मार्केट अनार होनलांनांगौ आरो माबा नांगौ दंजोबो आरो ना माखासे बुस्थुफोरखौथ' मा बुंबावनो मोनखायोसै लकेसना बे जाहैबाय नोंसोरो आं डाइरेक्ट इजि माबाखौ खोन्थासै आरो ना बै ओरैथिं देखौलाय बैहाय सिखा दखान दं आरो ना ओरैबायदि दानख्रुबलाजोबग्रा सिखा दखान दङ बे सिखा नुबाय दाउ बेदर दानग्रा माबा सेसा बेदर खुसिया बेदर गोदाग्रा आरो ना सिखाया ओमफ्राय बिनि ओरै उल्थाथिंजायनो ओरैनो केमेरामेन ओरै उल्थाथिं डाइरेक्ट नायहरबानो नोमादैखौ गुरब्ला नुखागोन आरो ना बेखौ लांफैबानो जाबाय माथो एकदम एसे खमाव मोनथारगोन आरो ना आंनिफ्राय नैफोरखौ आंजों एसे माबायोबा जाबायसै हामबायसै खुसिया गोदाग्रा गंसे लांनांसिगोनलै बेहायनो बेखौ लांनो बै गोलावखौ लांनो नामा आजां नै इग्रि बिग्रि मा नांगौ दाउ दाननो ना ओइ लारु बुथियानै जाथि सिखाया बै गोलावसो मोननांगौमोन बेखौनो मोजां जासिगोन बायदि मोनबायलां जाथि सानजों दखानाव मेरा नाम इगो हाटेला जाहैसैब्रा बे बिमा जानो बेरायसिगोन आरो ना एबारावहाय मा बायनो बेनोसै जा दंखाजोबो आरो मानो बायबावनांगौ बेनो आंनो डिपार्टमेन्टनि खाथि एबार आंखौ रावबो लाखिनो हानाय नंला ओरै आजां इग्रिलै गोसथोनाय गैजायैखायसो नङाबा लांजोबगौमोन आं मा नांगौ नै इग्रि बिग्रि जाथि हनै सेरजा दामनोबा नोंहा गोरोंखाना मोसौ दोस्लायनायफ्राव दामलाबायनो आयौ अफाय दं बोरै आबो फुजिना दखानालाय
माने नङाब्रा मानसिखौ मानो नांगौ जोंलाय ओमफ्राय बिमाखौ दिनै माने मिथिङाव फैना हायनारि नुस्लायदों ओमफ्राय नैबे ओइलाय माथो जों लागोनिसो माथो बियो दं मानसिखौ देखायना आयौ मामोन खबर सबर मोजां आब' खबर सबर मोजां आयौ दखानियाबो आब'सो माथो जानोलै बैनो फैफालाबायदों माबा आंजों आब' फुजिनि दखान होनदों नामा बियो बाखि लांनांसिगोन आंहा गाबोन मोनहैगोन आं न'आव थांनानै आयौ दखानदार मानसिया ब्लाउस बायो बे गावनो दखान होखादों बेखौ नुखायाखै बिदिनो जाहैबाय आरो ना आब' फुजिनि दखान बिबार दालायबावसो फिसाजोनि नामावसो बानायलायबावदों माथो खनाफ्रासो मोजां मोजांथार माथो नै बिमा नोंखौ मनिपुरिस नुगोन बेखौ गाननांगौबा जाय जाय गोसोथोनाय दं नै नायदो आयै अनजालिफोर गोनांफ्रा जोंबाथ' गैया नालाय सनाफ्रा नायदो आयौ ओइ नोंनो नैबेखौ फसायबाय आं मिथिबाय बेखौ एख'वाखा मिथिबाय नैबे खोमाया डाइरेक्ट गाहाय जाखागोन आरो नों गानोबा नैबेखौ गाननो हागोन चुनुरि होनो आरो ना माखौ फसायदो दे बिल होग्रा जोंहा नैबे दं नै बिलारमेन एकाउन्टेन्ट आंना बिसो आरोना दासान्दि बेखौ गानो मानसिया गाननाय नायलाय बायदि हामो ना हामा दा सोनानै बख'नो हायाबा होथायनांबा आंहा फैसाखौ खुनु खोथा गैया बोरैबा जेनेबा सिगनेयाव हाबफ्लांनानै दा गफिनाबा फैसाखौ होलांथारनांगोन ना जारला जागोन गानफ्लांलाबायनो नाङा मिथिबाय नायोबा नायगोरखा आयौ मेंगलायबावसो ओइ नों बेखौनो गानदों मिथिबाय खेरा मेंग'नि रेंग'आव नांगौबा आदै नरेस्वर नै बथलनि आरोना मेंग' माला गानो नामा आयौ थाइजौ थाइला नै मा नांगौ दंजोबो नै निमखि थिमखि दंलाजोबो मा सेंग्राफोर सिख्लाफोर नायदों ना नोंसोरो र' आं हाबफैफिनगोन र' जागोन दा फैफिनगोन आङो मिथिबाय जोंना बिमाजों बेरायसै आरोना जोङो ओरैबादि सिख्लाफोर गोन्दा गोन्जि आयै हिसाब गैयै एग्रे बेग्रे आदै नरेस्वर बहाय गोमाखो नोङो जाम्बादां सियानथा दिनखाना जाखो ना माखो नोंलाय नायदो आयौ आलि बिलो आजां गाजां मा नायनो बिमा थांखानानै सोरखौ नायबावनो आंहालाय दंखायो जाहैबाय जोंना बिमाया आङो दा हटेलाव जाहोनो नागिरदों आंखौ दा मेथाइजों हटेलाव आंखौ जाहोनो नागिरदों आरो ना अमाजों जोंना एकाउन्टेन्टआ नैबे ओइ हनै आं दा फंनैसो स्पेसियेल थांगोन बैहाय फायखाना गोदान बानायफिननांगौ होननानै आं बारा साबजानाय मोनाखै होननानै आरोना आजां गाजांलै सिख्लाफ्रा नै बबे कलेजनि जाखो ना स्कुलनि जाखो मिथिनो मोनलां मा जाबावनांगौलै स' फाइनालि मा होनदों मेन गेटआ आरो बेनो आरोना बिमायानो हाबो आं हाबोबानो जाबाय नों मिथिबाय आयैलै थैगासिगोन मादैमोन गोजावलायनाय नायलाय अननायनि फलन्थ' बारियाव होननाय जादों आरोना बेफोरबायदि ओरै थांना ओरै थांनो इन आउट नैबेजों माने हाबनांगौ आरोना बोरो गोमाबायसो नामा बिमा खामिया लाहे सेंग्राफोर बेनोसै आरो माथो थांथारला जों बैहाय गोजानाव थाबायनो बाबायनो आंना बिमाखौ दख'ना माबायाव मा होनोमोनलाय दखानाव दोननानै थांफिनसै आरोना जोङो ओरैनो सेंग्राफोरला साइदो सोरखौ जोंखौ आंखौ लाखिनो हागोन नोंसोरो बिग फेन जागोन
बिमाजों माने जोङो बिदाय लालायसै आरोना जोङो दा थांसै न'आव ओंखाम उखैबाय आंहा मैथाजों अमा संना दङ जाखावहैनो लुबैबाय आरोना दा बिमाया दखानाव थाहैफिनसिगोन बिमाया हाबहैथोंसै एगजिबिसन हलाव हाबहैफिनसै जों थांसै आरोना दा बाय बाय बयबो फैलायदो आंथ' दिनै फैबाय नायफैनायदो आरोना माबायदि एसे आरो बायनानै लांदो नुमा दैनाव दख'नाथ' दंना गैया दख'ना जोमग्रा बायदिसिना आरोना बायनानै लांदो खम मोनगोन आंनि नाम लाना फैबा आं आदैनि भिडिअ नायनानै फैदों होनबाथाय मोनबाय नों खम मिथिबाय ओंखायनो फैबानो जाबाय आरोना